बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब। आधार कार्डनि सायाव फोसावनो लादों मोनसे गिदिर रादाब। आथिखालनि समाव आधार कार्डआ मोनसे गोनांथार फोरमानलाइ जादों, जायखौ गासिबो खामानिफोरावनो गोनांथारै बाहायनाय जायो। नाथाय बे आधार कार्डखौ बाहायनायाव माखासे सरासनस्रा गोरोन्थि खालामोब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, लोगोसेनो गोबां खहा जानो हागौ। बे खेबाव आधार कार्ड बाहायग्राफोरखौ थगायगासिनो दङ स्केमारफोरा। नंगौ, आधार कार्डखौ बाहायनायाव सरासनस्रा गोरोन्थि खालामनायनि थाखाय नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। आथिखालाव आधार कार्डखौ रैखाथि होनाया जोबोद गोनांथार, मानोना नोंथांनि गासिबो गोनांथार डकुमेन्टफोरानो आधार कार्डजों सोमोन्दो दंजोबो। आधार कार्डखौ माबोरै आरो बबेयाव बाहायनांगौ बेखौ बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। बबेबा मोनसे खामानिनि थाखाय आधार जमा होयोब्ला सिगां दलिलफोरनि बुंफुरलुफोरखौ थि खालामनाय आरो मोजाङै नायबिजिरनाया गोनांथार। गावनि आधार कार्डनि खारिखौ रैखाथि होनो मास्क आधारखौ बाहायनाया जोबोद गोनांथार। आधार कार्ड बानायनाय समाव बाय'मेट्रिक जमा होनायफोरखौ लक खालामनायनि राहा लानांगोन। नोंथांनि आधारआ आपडेट खालामनाय नंगौना नङा बेखौ सम सम नायबिजिरनांगोन। लोगोसेनो नोंथाङा बाहायबाय थानाय मबाइल नम्बरखौ आधारजों लिंक खालामनानै लानांगोन, जाहाथे नोंथाङा आधार कार्डजों सोमोन्दो थानाय गोनांथार बाथ्राफोरखौ मिथिनो हायो, एबा गुबुना नोंथांनि आधार कार्डखौ बाहायोब्ला OTP एबा SMS-फोरा मिथिनो हायो। OTP-खौ माब्लाबाबो गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेल' नङा, नोंथांनि धोन सम्पथि एकाउन्टआव थानाय राङाबो गोमानो हागौ। बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब। आधार कार्डनि सायाव फोसावनो लादों मोनसे गिदिर रादाब। आथिखालनि समाव आधार कार्डआ मोनसे गोनांथार फोरमानलाइ जादों, जायखौ गासिबो खामानिफोरावनो गोनांथारै बाहायनाय जायो। नाथाय बे आधार कार्डखौ बाहायनायाव माखासे सरासनस्रा गोरोन्थि खालामोब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, लोगोसेनो गोबां खहा जानो हागौ। बे खेबाव आधार कार्ड बाहायग्राफोरखौ थगायगासिनो दङ स्केमारफोरा। नंगौ, आधार कार्डखौ बाहायनायाव सरासनस्रा गोरोन्थि खालामनायनि थाखाय नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। आथिखालाव आधार कार्डखौ रैखाथि होनाया जोबोद गोनांथार, मानोना नोंथांनि गासिबो गोनांथार डकुमेन्टफोरानो आधार कार्डजों सोमोन्दो दंजोबो। आधार कार्डखौ माबोरै आरो बबेयाव बाहायनांगौ बेखौ बे रादाबनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन। बबेबा मोनसे खामानिनि थाखाय आधार जमा होयोब्ला सिगां दलिलफोरनि बुंफुरलुफोरखौ थि खालामनाय आरो मोजाङै नायबिजिरनाया गोनांथार। गावनि आधार कार्डनि खारिखौ रैखाथि होनो मास्क आधारखौ बाहायनाया जोबोद गोनांथार। आधार कार्ड बानायनाय समाव बाय'मेट्रिक जमा होनायफोरखौ लक खालामनायनि राहा लानांगोन। नोंथांनि आधारआ आपडेट खालामनाय नंगौना नङा बेखौ सम सम नायबिजिरनांगोन। लोगोसेनो नोंथाङा बाहायबाय थानाय मबाइल नम्बरखौ आधारजों लिंक खालामनानै लानांगोन, जाहाथे नोंथाङा आधार कार्डजों सोमोन्दो थानाय गोनांथार बाथ्राफोरखौ मिथिनो हायो, एबा गुबुना नोंथांनि आधार कार्डखौ बाहायोब्ला OTP एबा SMS-फोरा मिथिनो हायो। OTP-खौ माब्लाबाबो गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेल' नङा, नोंथांनि धोन सम्पथि एकाउन्टआव थानाय राङाबो गोमानो हागौ।